आं कयजौ नरक सामानि जागायाव थाङै जे सिस्टेम खालायलाय दङैथा आबो किन्तु बयनो खरागिरि मानि खालायो बयनुकनाय नरक फटो तिसानाय नरक काहामनि बागै जाफाय हामियानि बागै जाफाय नक्सानानि बागै जाफाय अबो होनजागै मानोसो बनि बागै कायसे सिस्टेम दङ जों बनि बागै जे हासाल आइसुक बासाय जागा फायनाय अनुकुटी ताई कांचनपुर साफ्रोम कर्ब बरनो सेकां माइचारने निवान सुकमानी आरो जदिनो जत्तनो थांगै जों सदर नांलायजा गागर तलाबाय जों सेकां थांगै जुदि जों नराचारियाखै रांसारि दं थाखाय आबो सामनो फोरों साबनो फोरों जों चिनि बरफ फाइमेना अबारंका जों जत्तनो लिस्ट रेउइनो फाइनेल कक दंमानि हाइफान जत्तनो फाइने मुजुं जागो फाइना प्रकाय कापनि बागै आं नंनो याकुब रमया याग्रमबो नंनि थाने अनुरोध खालायो नरक आसुक उच्छृंखल तांजाबायदि पंखाय जानाय करिखाय जों नगो बांथाङै जालायनाय असुक जरति सेक्रिफाइस नि कक सावै जुदि न बखाय हासानि बरफ जाका आंखायसे बरफ कयटा समय फाइमानि नरक वान सगैनाय बनि बागै फाइदि नरकनि नगो सगैनाय सातटानि सेकांड बरफ 12टानि समयसि पारा सगैनाय बतिरो गोबां सगैता आं साकनो हामजाक्तिनो बयनोबो हामजाना नांलायनो ना आनि साक दुखंतोनो बयनोबो दुखंत दबा दंदि जों आसुकखौ खोनाका बुसखाङो जों जेसेबां दं जोंनो जेसेबां दिनै बिसियोबो जोंनो 100नि बिसि 90% जों सीट जों दखल खायनाय 90% विलेज कमिटी जों दखल खायनाय दिनै धनन्जय त्रिपुरा एमएलए याकरे खाना चिनि दल फायनाय या फाहामति रसिन नरक ताई कयदिन परते एमएलए फायनाय नरक आमके वान सुजिया बनि बागै आं अनुरोध खायनाय जारा गानानि बरर गाना डिस्ट्रिक्टनि दंनाय जतन ताइसनाव अरा हाबाय बायगोन जतन आं अनुरोध खायनाय जतन हाबाय बायगोन